I love you भाई अगर लड़की होता ना तेरे से शादी कर लेता मैं पक्का Hello guys, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि YouTube channel खनसे बरायहरग्रोबाय दिनै बोसोर गोदाननि बैसागु हेपि बैसागु गाइसमोन ओमफ्राय संक्रान्ति ना दिनै गाबोन 1 तारिखनो ओमफ्राय दिनै संक्रान्तिनो आं बांद्राय मिथिलाय लाङा जोङो बावखुंग्रि थांनो नागिरदों गाइसमोन ओमफ्राय दा लोगोफोरखौ नेगासिनो माखासे लोगोफोर दंबावोना माखासे फैबावगोन ओरै जों सानैजोंल' दंग'थ'यो नै दा आलांगि साइडनिफ्राय ओरै माखासे थांसिगोन ना फ्लाइअभाराव लोगो हमहैसै ज'नो ना दा अफायाव लोगो हमनाय जायो दा नायलांबाय थादो नोंथांमोना नै जनिया मेकारसो जानानै दं सेनानो लावना होलायबाय ना दोस'नांलायबाय मैयाफोरनो बानायनो हायाखै नोङो इट्स गोलोमनाया जालायलांना फाग्ला आयौ जोङो दतमासो फैफिनबाय नै ओरै बै ससे दिफु थांखानाया दिफुनिफ्राय ओरै बेक जानानै फैफिनबाय माबा नोरै माबा नैबेनि सेन लावदोंना बेखौ माबा फैदों नै जुथाया ग्राफिक्स जोबबाव मिथिबाय जुथाया ग्राफिक्स होजोबबावनाय नै ओरैजाय सर्ट होलागासिनो नै माखौबा नै जोङो माबा फ्लाइअभार बारबोबाय ओरै फ्लाइअभारा ओरैथिं थाबोबाय ओरैथिं ओमफ्राय नै ओरै जनिया दङ जनिया भाई जोङो बिथुमोनखौ नेगासिनो मिथिबाय दाबो फैया बिथुमोना ना दा फैदिया ओरै लोगो मोनला फैजोबलायबाय नै जों ज'नो लोगो मोननो फैखानाय माने नों ससे फैनायाव ज' नङामोन ना दा ज' जाफैफिनजोब्बाय फैजोब्बाय थांसै एबार डाइरेक्ट सहैसैल' हिर'स I love you नै सालेखौ दिनैसो लोगो मोनदोंलै लोगो मोनदों गोबावनि उनाव दा साले औ ओरैजाय माबा लोगोनि बार्थडेबो दङ मिथिबाय दिनै बार्थडेबो दङ ओमफ्राय केक लाखाजोब्बाय नै ओरैजाय दं लोगोफोर माखासे हौवा गोदानसो दिनै बैसागु गोदानसो माजों गस्लाजों हौवा गोदान नुदों गासिबो आंखौ गासिबो कबिरा थांनो नागिरदों कबिरा ओरैजाय सिखाव लामा नागिरै लागायलाबोजोब्बाय नै बबेजोंबा होबोबाय हाजो सेराव नैबे बाला आरपिएम होनानै हिनजावफोरखौ होनो जोबदों मिथिबाय नै बार्थडे बय ओमफ्राय गारिफोरखौ बेयाव मा साले हिनसाम नोंबो डेन्जारसोब्रा आइफन मालिक आरे ओरैनो आइफन मालिकनि लोगो हाजो गाखोहैया जाहैदों बेहा फैनानै आं गाखोयो आं थिखिनिसिम गाखोनो लुगैथारनायसो गाखोयोलै बार्थडे बयानो आंसो जानोसै नै बिनि बदल ओरै हमनानै हेपि बार्थडे टु इउ बार्थडे बय आपेल कम्पानिनि टफि भिउआ नै गाइस भिउआ ओरै खिथुजों होबोगासिनो मानसिफ्रा ओरै लांथारसिनो नै बेजों थौ बेजों खारदो बैजों गायदो नै बेजों खारदो थांथारसै ओरै गाइस ओरै होगासिनो जों लेट जाद्रायबाय फैनाया
हाजोआ हनै दे बारदो माबासो लादाख ओरै हाजो दं लादाख बियो दा गाइस नै जोङो केक हानो नारबायनो ओरै दङ माबा बार्थडे बय ओमफ्राय ओरैजाय नै भिडिअ बानायनांगौनो बे बार्थडे बयखौ ओइ मिस खालामहरदो गाइस बेखौ 12 बोसोर ए नै केकआ 12 मोनसै नामा नै लावदु फाग्लि ओरै दंजोबो नै ओरै दङ नै गाइस दा जोङो केक हागोरसै ओमफ्राय नायबाय थादो नोंथांमोना नै बार्थडे बया गानबाय Pati gimana Fala? Apel kembali ke dunia apel kembali. Pati gimana? Deh mulai naik lambat guys. Suruh kero, sile suruh kero. Happy baru besar nih. Baru besar nih nah. Ada. Kalau dia, pun dia berah. Betul. Happy birthday to you. Happy birthday. Birthday boy. Udah berarti ya. Dua naik karena. Ah, kayak mau keluar juga. Sudah finalnya gakw imarse guys. Marsina. Sudah gakw ini sih guys. Naik lambat hadu. Malai bergakang nanti engkar basu jeng gakw yo mitzvah. Hanggasnya jeng dah guys. Tuh. Dari dong kisbau. Dong on. Wah. Ala bulu gila. Headless. Buria. Bijin gakw saya bilang kispiu mai. Baik. Gakw mana? Gakw bayo. Naik ugali menjemput yang gakw. Ini ada yang gila no gakw. Ada yang sana. Asia jara. Asmani gerjaga. Kuning gakw. Kami bukan nasi kuning gakw. Buria. Nonga adang kadang badi sunudang. Kadang badi sunudang adang. Bukan fry kan? Bye. Ada kadang. Ming bay. Deh malah deh. Kok guys sore naik hakan deh nengtangmona. Ayo. Mari isi kudu. Sudah guys. Nengtangmona mana dulu ya dong deh. Beri nak bisa, tak bukan. Ada. Side guys.
Ôi. Ôi, là ngầu. Thôi. Chalo. Ôi giờ thay cái lần nó rồi. Ai đang còn đứng. Đi. Ôi ai đây mà đi siêu quát. Không có đâu qua đây chứ. Ai đang còn đứng khát cái gì nó sang số ra. Ai đang còn đứng. Angasnya juga guys. Oi, tapoi. Ai đang còn đứng khát cái nó còn chơi nào mà. Langau. Ôi ai đây mà đi xe. Ôi mà đi xe. Oi, verify. Langau. Ona nang kadoi saya guys. Tuh, juga tanah sudah. Phơi. Mà đây ở đây chơi. Gojoman khang bay nơi. Ở đây. Mo장. Sai chua. Ôi sao mà đây nữa. Thằng về này. Lô khăn xe. Bisar miang bay nơi miang bay với bisar. Wait. Kalap. Nanda mampu di sana? Karo mencai. Oi, come on. Ada ya. Rob Juno. लगाओ कसम Rob. ब्लॉग में लेता हो इधर हाँ वो. इधर आओ ना मेरा बेटा है भैया का बेटा है मेरा बेटा होता है ये मेरा बेटा होता है ओए बिबुंग किधर है Bibong Rob. बिबुंग आ जाओ शुरू बोलो अगर रिफरेंस Agau. इधर बाकुंग्री सेनुआ अले उसका भी दोस्त है ना हाँ. अभी ऊपर में गया कि नहीं Abi जाएगा. अभी जाएगा ना हाँ, अभी जाएगा. सुबह घर से निकला था अभी नहीं पहुंचा है हाँ, नहीं पूछा. नहीं पहुंचा हाँ. अच्छा ठीक है बिबुंग किधर है Bibong kider ya? Oh, dia thank you Wada. Thank you. Dari jong mana? Oh, thank you Wada. Oh, thank you Wada. फंबायनि माबाखौ फल' खालामनानै बयबो गावस्राङाब दिनै बैसागुनि माबा बावखुंग्रि हाजोनि माबा लानानै जेबो गैया नङा सिलाजोब Oh, thank you Wada. सुनो इधर सुनो handsome से Bye bye. जोङो दावखोगासिनो नोंथांमोना नायबाय थादो आंनि ब्लगखौ नोरै दङ
गायसिनो सफैगासिनो माइरे बस सामफ्रामबो ओमफ्राय दाखालि आं एसेबो संनाया बेखौ लायबो लाफाब्रा एबारनिफ्राय लाफा एकदम फनजों बाय बाय जोङो दा टिकेटनि मोनबाराखै आरोना दाबो नमस्कार नमस्कार बिथां नमस्कार गोजोन हामलायनाय जासिबाय गोजोन दे जों मानो लेट फैनाय होमबा हो थेंक इउ ब्र थेंक इउ माबायसै मोनदों खना गोसोआव मा सानदों नोंजों आंजों बावखुंग्रियाव बेरायफैनाया खना नोंजों आंजों बावखुंग्रियाव बेरायफैनाया सारा बावखुंग्रि हाजो ओरै थाङा ओरै फैया जों आंजों बेरायनाया थ' गाइस जों दा गोजौआव थांनोसै गोजौआव फैयै फैयै मन्दिर मोनफैयो गेजेर खोन्दोआव दालां मोनफैबाय गाइस दालां मानो फैनांगौ नै मानसिफोरखौ नायनो हागोन नायनो हागोन ओमफ्राय ओरै जों खिथाव दं आरोना ओरैजाय दं ओ बेक साइड जेबो जाला खिन्थु जाला अबस्था गैला मेकआप फुलायथारदोंमोन लावदुम मेकआप फुलायथारदोंमोन लावदुम हाजो गाखोनो मेकआप ससे गाखोबानो थाथ'नफिनबाय थायो लावदुम गाखोनो हाया आं डाइरेक्ट गाखोयो मिथिबाय बिसोर थाथ'बाय थायो थाथ'फैलायबाय बाव आंनो बांसिन गाखोयोमोन खारखोनाया आंथ' नोगोर खारखोदोंमोन नोगोर मेंसिनबाय नैबेनो खारखोनो हाया ब्रिटी ब्रह्मा अभी तक सब्सक्राइब नहीं करा तो सब्सक्राइब कर दे इस जगह में अगर आप कभी नहीं आए ना आ जाओ यार आ जाओ अलग लेवल का वाइब्स मिलने वाला है भाई यहाँ भयंकर कहीं भी नोटिस का ना ये वन ऑफ द ऐसा फेस्टिवल है जहाँ आप ऐसा एंजॉय ले सकता है ऐसा एंजॉय ले सकता है कि जहाँ कहीं भी आपको नहीं मिलने वाला ऐसा एंजॉय भाई चल पाए जोङो माबानि बि बयसखौ लोगो मोनखांबाय ओमफ्राय मोनथारनोसै जोङो गाइस माने टिकेटनिखौहाय दा गसाइगावनि लोगोफोर लोगो मोनदों माने दैलि भिडिअखौ नायबाय आं मोजां मोनो थेंक इउ ब्र ओमफ्राय बै बे नानि बे उन्दैया बिनिखौ फुरा मोजां मोनो आं बिनि मोसानाय खाथियानिखायलाय थ' नै गाइस जोङो दा हाजो गाखोबाय थानायाव नै गसाइगावनि आदैमोनखौ लोगो मोनदों नोरै ब्रह्मा माबेनि होनदों गसाइगाव बेबो गसाइगावनो ना गाखोमोन बिसोर जों ओमफ्राय जों दा दासो गाखोनो नागिरदों ओरै ओमफ्राय नै केमेरामेन जाहैदों बेनो फट' खेबजागासिनो माने थ' गाइस नै जोङो दा गोजौआव सफैथारबाय नै ओमफ्राय ओरैजाय दङ भिउआ माने रामु काका फाइनालि गोजौ दा जों दा दसे रेस्ट लाग्रोसै ओमफ्राय दा देखायबाय थानोसै ओरैजाय नै गाहायाव नायलाय गाहायाव टिकेटनियाव दङ जों दा नोरै ओरै केमेरामेन जोंखौ फट' खेबहरगासिनो न नेभार ओइ आसोल सानदुंसो नाङो बाला ब्र मोजां ना बिबय नोंलाय आं नुदोंमोन नोंनि ना ब्र आई लव यू भाई अगर लड़की होता ना तेरे से शादी कर लेता मैं पक्का इतना सुंदर है भाई इतना अच्छा लड़की मिला थैंक यू चलते वेलकम बाय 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 थ' दा लोगोफोरनो आङो हाजो टिकेटनियाव गाखोबोबाय थादों ओमफ्राय बाक्सानि ब्रमोननो लोगो मोनदों ना ओमफ्राय नै ओरैबो दंबावो बाक्सा मा जायगालै बाक्सानि सुमनखाटा माबा सुखिनि खाथियाव सुखि खाथि मालाबा थांगोन
दे लोगो मोनगोन दे जोंनि न'आव थां आरोना औ नोंसिनि न'आव थांगोन औ दे जोङो ओंखारनोसै दसे थानानैहाय दसे थानोसै ओमफ्राय ओंखारनोसै जोङो गाइस दा गाइस जोङो एसे मेंगानाय मोनबायना ओमफ्राय नै गोजौनिफ्राय थांफिनसै जोङो गोजौनिफ्राय थांफिनसै जोङो गाइस थौ जों दा गोजौनिफ्राय थांफिनसै टाटा बाय बाय मोजाङै थांदो मोजाङै ओंखारलां ओमफ्राय खनसेखौ नांगौमोन आंनो खनसेयाव माने खनसेया ओइ गाहायाव थाबोदों माने गाखोगासिनो खोन्था गाखोगासिनोलै बिलि खामानि मावदों इयो उन्दैदो नुखार नालाय फाग्लाखौ